खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 17 सेप्तेम्बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि नखराव रां रुफा जोबस्रांगोन, गोबां दुखु दाहा सहायनांनो हागौ, गुबुननि मदद लायोब्ला गाहाम जागोन। वृष राशि फंबायनि साख्रि जाफुंसारनायनि रादाब मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, रंजा खुसिजों साना बारलांगोन। मिथुन राशि नखरनि बाय बाहागिफोरानो सुथुर जागोन, गोसोआव दुखु मोननांगोन, सांग्राङै सोलिनाया गोनां। कर्कट राशि गोसोआव गियाननि सानस्रिया जायगा लागोन, बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन, गोजोननि सान। सिंह राशि जेखि हाबा मावा मानो फैमाल जागोन, गोसोआव दुखु आरो हांमा थागोन, गाज्रि सान। कन्या राशि नखराव गोदान गथ'सा जोनोम मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, रंजा खुसिनि सान। तुला राशि जेखि हाबा मावा मानो जाफुंसारनो हागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, जिउआव दावगालांनो गोहो बोलो बांगोन। वृश्चिक राशि गोबां रां खहा जानो हागौ, मुवा बेसाद बायनाय समाव सांग्राङै सोलिनाया गोनां, हेंथा गोनां सान। धनु राशि समाजनि हाबा मावनो थाखाय गिदिर बिबान मोनगोन, बयनिबो अनसायनाय थुलुंगा मोनगोन, गाहाम सान। मकर राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय साजा मोननांगोन, गोसोआव गोबां दुखु सहायनांगोन, गाज्रि सान। कुम्भ राशि गावनि पाप हाबा मावनायनिफ्राय उदां जानो हागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, गाहाम सान। मीन राशि इसोरखौ सिबिनाय गैयै जालांगोन, गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ, सांग्राङै सोलिनाया गोनां। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेशनाव बेचेलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेल्युआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो, होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।